नोंखौ रुवाथि थानो लिंनो फैदों आङो। नोंसोरथ' न'आव ओरैनोसो बेखार थालायलायबाय थायोलै, जेबो खामानि गैया दामानि गैया, खालि जानाय लोंनाय खिनाय उन्दुनायल'थार न'। थाहैया माथो आङो रावनावबो रुवाथि सुवाथि, न'आवनो थागोन आङो, न'आवनो थागोन, मोनजाबाबो न'आवनो थागोन आङो। बिदि न'आव थाबाय थाबालाय अबाव फैसा मोननो नोंसोरलाय? बिदि सोरबा ओरैनो थालायलायबाय थायो नामा? बेखार खामानि मावनांगौ एसे एनला, मिन्थिबाय? फैसा खामायनांगौ, फैसा। बे बुहुमाव थांना थानो थाखाय फैसानि अनगा जेबो नाङा, फैसाल' नांगौ, फैसा, फैसा थाखा। बे बुहुमाव थांना थानो थाखाय खालि फैसाजोंल' जाया दादै। बेनिखायनोथ' नोंसोर मोजाङै मोनजाया सालारै। जोंफोरखौनो नाय, जोंफोरो दा फैसा खामायो नालाय, बेनिखायनो जोंफोर खथक आजादियै नायै बेदरै मेथाइ आखाइ खथक मोनजागासिनो। नोंसोर मोनजादोंखाय, नोंसोर मोनजादों? मानो मोनजाया जानो? नोंसोरो जि जायो जोंफोरबो बेखौनो जायो, मिन्थिबाय? मोनजायो जोंबो, मोनजाया साननाङा। दादै, नोंदि जोंफोरखौ मोनजाया होनना बुंदों, जोंफोरना नोंस्रानिसाय जोंफोर बांसिनसो जासिनो। नोंस्रानिसायसो बांसिन ना बेदर मेथाइ आखाइ जासिनो जोंहा। जागोन मायाबा, सैमानि फिसाफोरासो अबावबा मोनजागोन दे। बेनि सायाव आरो बिमा गैया, बिफा गैया, साख्रि गैया, फाख्रि गैया, हाजिरा खामलाबो मावनो थाङा, अबावबा मोनजागोन दे नोंसोरो बाथ्रा बुंनो फैयो। न'आवनो ओरैनो बेखार थाबाय थायो, बिसोरहासो लेबेल। दादै, जोंफोर ओरैनो थाया न'आव, जोंबो खामानि मावो, मिन्थिबाय? खुगा नांनो फैयो गथ'। मा खारै दानो थौ। दादै, नोंसोरना अबावबो थाङा, न'आवनो थागोन। मोनजाबाबो मोनजायाबाबो न'आवनो थागोन, रावनियाबो रुवाथि थानो हेंगार हरा आङो। मानो अख्रालै नोंसोरो? थौ, फैसा 100 होलांगोन दे आङो। मा बुजि मोना। थु। दादै, फैसा 100 नङा, हाजार होलांबाबो आङो मोस्रोमखौ एंगार हरा रावनियावबो। साला कुकुरहाट, नोंसोरो गावनि बिबथैखौबो सनमान होनो रोङा? एम्फौ नांगोन नोंसोरो, नायबाय था। नोंसोरो साला आंखौ सनमान होआखैना, बेइज्जती खालायदोंना? नायगोन आंबो सानसे नोंसोरखौ। नोंनि सावा जोंफोरनाव मालाबाबो नाङा। नोंलाय जोंफोरखौ गेदेरानो खालायदों ना गोलावानो खालायदों? माइरं थेमासे बिनो थांनायखौनो होआ, 10 थाखा फैसा बिनो थांनायखौनो होआ, बियासो साव होलांदो जोंफोरखौ। दसो बिनि सावा नांगोन जोंफोरनियाव। ओरैनोबा जोंफोरखौ गोसोखांनो खाङा, दिनै नांगौ जानायखायसो गोसोखांदों। औलै आब', मानसियानो बेसेबा मथ्र' बिखासो। जोंफोरखौ जुदि दादैया अननाय मोनब्ला, जोंफोरो दादैखौ बिदि खालायामोन ना। दा जेरैबायदि बाहायो जोंफोरखौ, सैमा रोखोमसो खालायखायो। जोंफोरखौ जुदि अननाय मोनब्ला, बा मोजाङै बाहायनाय मोनबा, आं दिनै बिसानियाव ओरैनो खामानि मावना होगौमोन, फैसा लालायामोन आब'। औ, नंगौ थर', आरो आंबो नोंखौ थांनो होगौमोन ना। दा बिसोरो जोंफोरखौ जेरैबायदि बाहायोमोन, थांनो होनोनो बायो आङो बिसानियाव। है आब', नोङो थांनो होबाबो आं थांखायामोन, थैब्लाबो थांखायामोन आं आब'। सैमायाबो थांखाया दे बिसानि न'आव। औ, थाङाथ' आरो। आयै आब', गायदे आब'खौ खबर लादोंना लायाखै? मोनफैदोंना मोनफैयाखैबा? बावनासो दङमोन आङो। नंगौबो दे, र' फन खालायनि र'। बै थाख्लाजों रायज्लायनो बावना दङमोन आङो। दे खालायनाय। हेलौ, गायदे आगै, बेसेबांसो मोनफैखो? बिबारि आब', बै नोंसोरनि गजा सकदि गैया, बेसेबांसो मोनफैबाय? दे, फै होमबा, जोंफोर ससे लायनो थांगोन दे। अके बिबारि आब'। मोस्रोम, गजा सकसिम मोनफैबायनो, थौ जोंहा लायनि ससे। होमबालाय दिल्लु, नोङो न'आवनो थाथ' दे, जोंफोर गायदे आब'खौ लायना फैनि। दे, जागोन दे। फाग्ला दादैखौ मा गिदोंमोन आङो, बुजानो गिसिदोंमोन आङो। मा साननानै दियाङो
गेदेर दुश्मन सानदोंमोन बेनो आंखौ बासायदों मा खालायनो नागिराखैमोन आङो बिबारिजों खथ' ट्राय खालायदोंमोन इसोरा बिबारिखौ नायनायखायसो जेबो जायासै आरोथ'बा आङो न' माने सावना होनो ओंखारदोंमोन आयौ हाबाब नाफाय Ini kuah hingga kori poloi napati napai re. Bibari, nenge angku impress खालायनो हाबाय दे नङाबाथ' आङो नोंखौ दाहाय लागि मा खालायनो नाजाबाय थायामोन खसाखेदे मरफाब नांबाय खसि बेनिखायनो आंखौ फालुथु टाइप्लाटे खामब्रिसिरे थेवब्लाबोथ' आङो दा मोजां जाबायना मुझको बहन जी भी अभी तक पहुंचा नहीं घर में आङो चकलेट लायनो होदोंमोन माथो दाहालागि मोनफैला रे गोसो थोनायबो रावबो गैया नालाय रायज्लायनोबो सिंगल लाइफ इज बोरिं लाइफ मानसिफोरनि सिगाङाव आङो ओरैनो लेबेल मारिबाय थायो आंखौ गथ' सेंग्राफोरा साफा सेंग्राफोरा आंखौ गोसथोनो नागिरो होननानै खिन्थु बे बाथ्राया नंखाय आंखौ माथो रावबो सेंग्रायानो गोसथोनो नागिरा आब'लै बै चकलेटखौ मोनदिया आङो मानो मोना जानो आरो गामियाव मोनाखैबाबो नोङो बै गजा सकसिम थांनो हायामोन आरो थाङा मा आङो थाइसे दामिनि चकलेट लायनोनो आङो गजा सकसिम नाइटपास थांगोन दे आङो लासिं गामियावनो खथ' लाजिदोंमोन आङो फाग्रे बादाखौनो लाजिबावदों आङो आरो बेलेगखौथ' दा बुंसै मिथिखादोंमोन आङो नोंखौ नोंदि बिदिनो खालायगोन होननानै लाबो फैसाया नोंनि थाइसे फैसाखौसो माखौबा लाजानो गिसोदों नांखायाबो आङो नाङासो जागोन दानो ला होनबानो लाना दोनगोन लाबो मानसियाबा ओरैनो फैसा गैया जाखादो हामदों दे चकलेट मोनाखैबा आङो बिबारनि सिगाङाव बुंगोन मोनाखै होननानै लाबो आंनि थाइसे फैसाया थालांबाय दे मोजांसो जाबाय खिनो फाख्लाया रुवाथि लाबोमारसिगोन दे आरो मोजाङानो जाबाय र' सालारि नङाबाथ' बेलेगफोरखौ रुवाथि लाबोनाय मोनब्ला 5,000 4,000 होनांगौमोन माहा दा फाख्लाया बिदानि फिसाजोखौ लाबोगोन नालाय मोजाङानो जासिगोन फैसा होआ थाइसेबो खामानिफोरखौल' दोखोम मावनो होगोन ओमफ्राय फैसा होआ नामा फैसाखौनो सिगाङाव बुंग्रोगोन आरो जमा होगोन दे फैसाखौ 5 माहासोनि उनाव होगोन होननानै थगायगोन ओमफ्राय माहासेनिबो होखाया नामा मिसाखौनो फिस्लायफ्लागोन माहा होबा फैसाया खरसासो जागोन बेनिसाय 5 माहा नङाबा बोसोरसेनि उनाव होगोन दे होमबासो नोंनि फैसाया जमा थागोन होननानै थगायगोन आरो खामानिथ' मावनो होगोनानो थिगसे मालिस नानो होगोन आङो एखेबारे रेस्टखौनो होआ आङो बिदि मालायखौ खस्थ' होनो बेसेबा मोजां मोनखायो आंहा मजा मोनखायो लखरा आरो ओरैनोबाबो गथ'फोरखौ इसेबो नायनो हाखायालै आङो मेगन थाइसेजोंबो थिगसे बुनोसो लुगैयो आङो न'निखौनो बा खथ' बुयोमोन आङो गायदेमोनखौ उन्दैयाव
थेवबो गायदे गेबगांमोनखौ आङो दुस्थ' खालायबासो बुयोमोन ओरैनो बुवामोन ओमफ्राय मालायनि गथ' गोरलै गोरलै लाबोयोना मालाबा बिसोरखौ जा रखम गोसा गोसा खेबखायोमोन आङो जा गाबखायोमोन रखरा गथ'फोरा खेबबाबो बुबाबोथ' बिसोरो बिमानो खिन्थानो रोङाना बेनिखायथ' होयोमोन खेबनाया सानसेयावनो बै फाख्लानि बिदानि फिसाजो मोस्रोमा सोस्रोमा बेखौबो होगोन साजा आङो फैनोल' होनाय आंनि न'आव देखा जायगा फैबाय नोङो सना माला फैगोननो रुवाथियालाय गैयालै सना फैयानो सरि सना सरि मायो मानो फैयानो सैमानि गथ'आ साला भिखारिनि जादा मानो फैयानो मा बुंबावनो सना रांखावरि असभ्य गोजालै गथ'फोरानो गियानानो गैया एसेबां ब्रा ब्रायै लिंथारबाय आङो गैया फैयानो पापि गथ'आ दालाय माथो जाबावनो हाबनोसो ओंखारसोबायलै आङो